रविवार को 43 करबुक से बीजेपी के पूर्व MLA बुरबा मोहन त्रिपुरा के साथ टिप्रा मोथा के कार्यकर्ताओं ने जाकर उनसे मुलाकात की। फरित्री करबुकनी थानानि थांगा कसम MLA बहनी मानो कसम MLA न बिनि थानि तामनि बागै बबाय मालाने मा फाइमानि पहिला मीडिया रना हामबाय मारगो कारण जों दिनै अर मा फाइमानि कारण के सिनि MLA कसम करबुक विधानसभानि DGP नि MLA बरम गना बुरबा मोहन साथ के बो दुई दिने आगेओ जों जतरो नुखा सिनि बो बागारने अर थाङै नै बो राजबारियाव थाङै अरनो बो बिनि जे बिनि नांगौमानि जे बिनि हामजागमानि बो BJP नो याकारी फाई सिनि टिप्रा मथा बानारम फायका इनके अर बानारम फाय माने परे इनके जों तिनि बहायने हाय नगो फायका इनके नगो फाई नै बो तिनि जों बबाय आलोचना सालायका बिनि नगोनो जों तबो ककलाम सालाई पायका इनके बिनि खोक्तिनो जों खानाका BJP को तंखा इनके जे प्रतिश्रुति रमनी आबनो कोनो थाइसाफनो काम खालायमेया इनके थांनायबो जों कक खानाका सिनि Koktwma Tripura bobo MDC on duty on tongo bofono saka प्रतिश्रुति रमनी काशानो पनो रिमिया हिने इनके बतिनी साका सिनी बुरो मोहन सार इनके बसराय सराय केनो साका तिनी BJP ओ तंगई कोनो जों खालायमेया अब मायुं बाय मायुं से दुमलायनाय इनके मुसैबाय मुसातो दुमलायमेया इनके अकगनो बसाका इनके जे राजा तंगनाय बसे राजा अंसिनै इनके जे चिकन तंगनाय के बके चिकनो तंसिनै इनके चिकननि बागै कुनु अब खालायमिया इनके ओ जे सामानि मिसकल रखाय के चाकरि मानाय आबनो फनो जों रिमालिया ताइबो गोबां तंगो निनि बुरि बुरा बाता अब 7 पे कमिशन निबो साखलाय रेखा 7 पे कमिशन कर्मचारी रनायनि सामानि कर्मचारिनि के रिलिया ताइ इनके MLA मंत्री रंगसे बाता बारिगो इनके अकौर जे सिविलियन जे लोकल जनसाधारण जे प्रतिश्रुति रमनी अब कायसापनो जे जों खालायमिया आपनो ब याकारै सुरु दालार मांसे हिंदी बे हिंके जुमला हिनो सिरि कोबा हिंके दाला सागै कयदिने तंसिनाय हायने बागै ब जाति दफाना हामजागै तिनि BJP नि MLA नो परनो याकारै फायै ब सिरि बुबागारनि बानानो रंफायगा फेबा तबक तम वन सुक थिनांगो तेबो दम हेख्लायै आचुक थाया करै टिप्रा मथा हे कबुबा ग्रानि बानारम नने नै वन सुक जाग्रक नरंनि कक हाय कम नर खना जाग्रक तरतं ताइबो बिनि खोक्तिनो जों खानाखा ताइबो जे MLA मंत्री खायनै रक BJP नि इके बर बाहायनो हाय याकारै फायनाय हनि जों खबर मानखा आबर जों ताबो मीडिया थ्रुते खाय जों बुमुंले सायमालिया आइफनो जे फायका एके जों नगैबो तंगो ताइबो नंनाय जों बसकांगो ताइ 1 month सिके जों ताइबो बसक बिदायाव रक फायनो सायमैया आइफनो BJP को कोनो कार्यकर्ता खायनानि कोनो अधिकार पर माया खरसा जे 15 पर 16 पर हेके परनागो हंकाय हेके ताइ हेके हायसे गुरायसे मातंसि जनसाधारण हाय ए आवनो आं ककसाना मुसोगो ताइबो जे BJP खाय तंनाय रक नर जतन थानसानि लामाव फायदि हिने आं ककसारमन रनाय तिनि मीडियानि मेसेज दिखे या मीडिया नि थ्रु दिखे पन आं तिनि नरनां जतन थानसानि लामाव फायदि सिनि बुबागारनो ताइबो जों कतर खायनो बागै जतन फायला दिखिनि आं तिनि फुंखसां जाराव आं जतन हामबायरबो जब्रं ग्रां सकांनो संनाने मुचुं माने हिनके जों तनु खानि नि आचुक थाया करै नों टिप्रा मथा फाइमानि जों तो साविमानका फेब नों तामनो नाहारै नों तामनो निनि नाहार मुं नाहारै जे टिप्रा मथा फाइमानि क्लायखानि नाचुक थाया करै बत कक्षाखाय 4.5 बोसोरनि कखनो तो अनेक समय नांगौ आइखनो आं जे 4.5 बोसोराव जा आंगनि अबनो आं तै साननि मुसुबिया बासकां सुं गाम खायै सुं जे थानसानो लामा फुनुगय सारा त्रिपुरा नि जत जाति दफा पार्टी न जों फुनुगय आइफुनो जों 4.5 बोसोर
tam khaijaka aikuno prashno uttar phaine Abakana nang tabuk tama wansuk ya pirikra ke sewi dopani bagai thinango samungkai thangnai abo haida wansuk. aw ang abonobo jepugo join rokono saka karan khai ang hamjak mani khai thancha ang nangjak mani khai ha Greater Tripura land bobo tamahini इंग्रेजी bai sini kokbai khela hano otor khai kaisa sini ha nangmani no ang saka abono ani main मुख्य देहिनाय उद्देश्य एवं अर आनि शेष गंतव्य स्थान फेबन नों आगि बीजेपी ओ तंगै निन केबें मुं नों सानाम निन खानि कक सानामु संगिबो साइमायरक माने तामरक कक दं ना बरक अ बीजेपी नि ककलाय तैताम सासिनाय मेन ककखाय अककनो आं बारबार साथै काबाय अ हासाका ग mayung bai mayung tongo masa bai masa tongo toktu bai toktu tongo monai bai monai tongo sung tongmani nungia je masa bai musuino boni bagoi ang masa bai musui no opokno udaharon roi sasenai ang boni bagano tongbalia अच्छा हम भाई